दा मानसि फट' लायनो लोगोफोर बेजोंबो ओंखारलांजाया माथो एह' नै बैयाव थाङो बिराद मानसि फैयो बैयाव बांसिन मानसिफोर जायो माबा नावफ्राबो हनै टाइम बाय टाइमसो खारो मालाय सब जिबरावबो जोनोमावबो जाहाज गाखोफेरनो मोनाखैलां आंबो जाहाज बेखौ लोमजोबोदां एकदमबारे नैबेथ' खारखालादां गोदोहाय माबा गोदोनानै थानाय इमान गुवार सुदा दालाङा नुवाबा माथो नालाय लोमजोबो फाला बादि बियो बै दालां खारनाय नंलादां बैयो गोदोहाय गोदोनानै थाबाय बियो बेरायनो लोगोफोर बेफोर खारसिगोनब्रा गाखोगोन बिसोरो गाखोफेरनो मोनाखैलां दालाङाव बैसिम थब्ल'लांबाथाय बिराद गोथौ जाखागोन आं लोगोफोर ओरैबादि खिन्थु बैसिम थब्ल'लांबा हायो आरोना खिन्थु दैयावबा मा जिनिस दङ बैसिम दुगैलांनानै बैयावहाय लोगोफोर गाखोलांग्रा आरोना मानसिफ्रा खारगासिनो बेवहाय बिराद गुवार ना ओरैबादि गाज्रि बे दैयावबा मा दङ गाज्रि गोफोन बायदि बायदि दंखायो दा लोगोफोर ओमफ्राय मेलाया बैयाव जादों मेला बायदि फांसन जा नै खारलागासिनो बैसिम बेरायनानै ओरै थांसै बेखौ दोननि न' बारनि जेबो बारनि लोगोफोर मोननैसो नि आरोना लोगोफोर जेबो मोननैसो ओरैनो मेम'रि थादोंसै मा स्टेप बारनो दे र' जुथा गोदानजों केमेरामेन केमेरामेन ओरै हमदों नोङो बै बालायाव बै बाला गोरानाव फै जोङो बै बाला गोरानाव बाला गोरानाव बैयाव बुद्रायाव हाय बे गिसो थांफानांगौ नामा ओरै फैगोन ना ओरै थांगोन बैयावथ' बालाव बैयाव बे गिसो दे बैयावथ' ओरै फै हा अहाय दे आं मा मिथिगौ होमबालाय जुथा खुनो दे जाबाय रां एसे गोलाव गालिदो मैलासो नांफावजोबगोन जोंहा दा ओमफ्राय मैला नांखागोन आं आखाइ फोनांबा बायदि जाबायना दे लंपेन्टआ जुथाया जानो आरो बारजायाथ' बे जुथाया जाबाय गालिनो नागिरोलै हो जाबाय जुथायानो जाया होलाय हो औ फट' लानोलै बेवहाय आंजों बारबाव दे हो नैबाव औ बारनि औ मानि गोलैनांगौ दे आंनि केमेराजों खेबगोन दे हो ना मोजां नङा दे आंना जोब्बा बरिया जोबोद बरिया मेम'रि दोननि खेबथ'वाखै दे जाबाय दे बरिया र' गिदिंनि जुथाया खबाय नै जुथायालाय जाबाय दे थ' थांसै देबाव मोननैसो बारदोंमोन जुथायानो जाया लोगोफोर नै जुथा गोदानबाबो बारजाया थांगारदोंमोन आं ओरैनो सिम्पोल गानग्राल' आरोना गोजान थांनायावहाय
ओरैनो माबानायावल' गानग्रा आं गानबाय थाग्राया माबानिमोन नालाय सेगामोन 500निमोन बारजाया बेखौ गाननानै मोननैसो बारबावनि अब्लाबो फैनाय फार्स्ट टाइम ना लाइफआव नैबे बावखुंग्रि बावखुंग्रि जाहैदों माबायाव ब्रह्मपुत्र गुवाहाटीनि दिनैसो गोबां मानसि फैयो लाइभ माबा मोनायावहाय नायकआव जुथाया मैला नांजोबो एकदमबारे बालाजोब मालाय गाखोग्राफ्रा गाखोदों नेक्स्ट टाइमाव गाखोसै देग्लाय गाखोथ'ला बेसेबांथाय बारायाबो ओइलायनो लोगोफोर बेलाय खारगासिनो आरोना एकदम खमैबाबो बे गंसेयाव बेसेबां जागोन बे देन्जार जाखागोन फैसाया थावआव बिराद जायोदां नालाय नायनो मोजांथारना दै फाखनखौ बिराद जा मोजां बैयाव गाखोनाय लामैनो बारनो मोजां जागोन दिले थाब बाखै आयु दिले दे ओरै खेबलायलायनाय ओरै ओमफ्राय मोनसे ओरै जाबाय दे नैबाव बरिया मोजां नै लोगोफोर ओरैबादि फुजाबो होफैजोबो नालाय बेवहाय नै लोगोफोर मालाय गाखोखांबायना गाखोखांबाय फैजोबबाय नै एकदम बिराद बुरजा गाखोखादोंमोन बिराद बुरजा गाखोदोंमोन हाबलांबा खेबैनो नागिरदोंमोन आं लोगोफोर थांथ'लालै रायजालाबायगोनसो मालायनि नैबे दान्दाजों हाबलांनो मोना ना बायलाबायनोसै बायदिसिना सानला बायगोन बिदिनो जुथाया सेस जुथा गोदाना लोगोफोर लाइभआव फार्स्ट टाइम फैनाय ना ओंखायनो बैयाव थांनो लुगैयो बैयाव फार्स्ट थांनि बैयाव फट' लाथारगोन आरोना लोगोफोर आङो बैयाव फट' लानो थांगोनबा मा मोनजायो नायनि र' लोगोफोर दैयानो बोहैजोबो नै ओरैबादि खेबलुजोबगोन मालाय गाखोखांनानै बरियानो गाव फट' लानो नै मालाय बिराद फैयो मानसिफोर लोगोफोर मालाय जाग्राफोर लोंग्राफोर नैबावहाय रिसन खालामथारगौमोन आं लोगोफोर केमेरामेन गैयाना ओंखायनो थांसैलै रावबो खेबग्राबो गैया माबो गैया बोरै जानोब्रा हारसिङै बिदिबा लोगोफोर मारै जागोन नै ओरैबादि पाब्लिकफोर आरोना लोगोफोर ओरैबादि पाब्लिकफोर फैयो ओरैबादि रावबो रावखौबो नुवा आरोना दैयानो आयु